थामथि रुंसारि पुलिसर नार्जारि गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेबाय। जोगेन्द्रपुर गामिनि बयजोंबो मिथिजानाय समाज सिबियारि पुलिसर नार्जारिनि जिउमाखौ गोसोखांनानै होबोबाय थानाय थामथि पुलिसर नार्जारि गोसोखां जोलुर बादायलायनाया मैयानिफ्राय जानानै दिनै थुंगेफैबाय। नार्जारि फार्मनि मददजों आरो जोगेन्द्रपुर श्रीराम क्लाबजों खुंजानाय बे जोलुर बादायलायनाया गासै मोन 8 हानजानि गेजेराव जानानै थाङो। दिनैनि जोबथा बादायलायनायाव कसुगाव बारदै सिख्ला क्लाब आरो हरिनगर जिलिमिलि क्लाबनि गेजेराव जानानै थाङो। बे जोबथा बादायलायनायाव ट्राइब्रेकारनि गेजेरजों हरिनगर जिलिमिलि क्लाबा देरहासार जानो हायो। देरहासार जानायनि थाखाय 40,000 नोगोद रांजों लोगोसे ट्रफि आरोबाव जोंहा रानार्स आप अर्थात जे बिथाङा रानार्स आपखौ लांनो हागोन 25,000 केस लोगोसे ट्रफिजों जोङो बिथांमोनखौ मान होनाय जागोन।